गिबि गिबियावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों मोनसे गोनां बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेराव जों फैदों आरो नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरदों आरो आंजों लोगोआव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि जारिमिनारि जथुम्मा, 57थि बोसोरसालि जथुम्मा, बेखौ देग्लाय जोङो बड'फानि जोनोम थावनि क'क्राझार जिल्लानि दतमायाव जोङो 7 नि हाबाफारि लानानै फैगौ 13, 14, 15 आरो 16 मार्च 2025 मायथाइयाव जोङो खुंनो लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो होबोबाय थानाय जोङो माखासे जोंनि जायफोर बान्थाफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बान्थाखौ जों देग्लाय जथुम्मानि गेजेरजों जोङो जाय गेदेमा बिथांमोना बान्थाखौ मोननो हादों, बिथांमोनखौ जों बावनो थाखाय जों थांखि लादों। आरो गिबि गिबियावनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सासे गेदेमा थुनलाइगिरि, सासे मोजां प्रफेसार मधुराम बर' बिथांनि मुङाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सेकेण्डारि आरो एलिमेन्टारि लेभेलनि जों बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनो जों बान्था बावनाय जायो। आरो देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय जोङो सेकेण्डारि आरो एलिमेन्टारि सेक्सनाव जोङो बर' बिजोंनि सानै गेदेमा फोरोंगिरि बिथांमोनखौ जों बान्था बावनो नागिरदों। आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे जुरि बर्ड जों दानानै होदोंमोन। आरो बे जुरि बर्डआ जिल्ला आफादफोरनिफ्राय फैनाय माखासे फोरोंगिरिफोरनि फारिलाइखौ बिथांमोना नायबिजिर नायबिजिर आरो जुरि बर्डआ जोंनो सानै फोरोंगिरिनि एलिमेन्टारि आरो सेकेण्डारिनि थाखाय जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो जों गथायबाय। आरो सेकेण्डारियाव देग्लाय 2025 मायथाइनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्थाखौ मोननो हादों बर'मा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि देवबार रामसियारि बिथां। आरोबाव एलिमेन्टारि लेभेलाव मोननो हादों उदालगुरि जिल्लानि अरांनि इउएनबि मेम'रियेल एमइ स्कुलनि फोरोंगिरि बासिराम बसुमतारी। बिथां सानैखौबो जोङो मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साबायखर बावहरबाय। आरोबाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा 9थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद जायफोरा टप 3 मासिखौ मोननो हादों 9 आरो 10नि थाखाय, बिथांमोनखौबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसेल' जथुम्मानि गेजेरजों बिथांमोनखौ जों बरायगोन, मान बावगोन। आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय देग्लाय जोङो मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय जाय जाय बर' लिरगिरि बिथांमोना साहित्य एकादेमि बान्थाखौ मोनो, 2005 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर'फ्रा साहित्य एकादेमि बान्थाखौ मोननो हादों। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिदि कनफारेन्सआव जों बरायनाय जायाखैमोन। नाथाय देग्लाय गिबि खेबनि थाखाय जोङो मोनसे थांखि लादों जे जाय जाय गेदेमा लिरगिरि बिथांमोना बर'आव साहित्य एकादेमि बान्था मोनो, बेखौ देग्लायनिफ्राय जोङो मान बावनो लादों। आरो जों देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा 57थि बोसोरसालि जथुम्मायाव साथाम जोंनि गेदेमा लिरगिरि बिथांमोना साहित्य एकादेमि बान्था मोननो हादोंमोन, फारियै अरन राजा बसुमतारी बिथां आरो बेनि उनाव भारजिन जेकबा मुसाहारि आरो सेल्फ मेड रानि बर' बिथांमोनखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों मान बावनो थाखाय जों थांखि लादों। आरोबाव जोंनि बर'नि गेजेराव सासे आगोमा पद्मश्री बान्था मोननो हानाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर अनिल बर' बिथांखौबो जोङो जथुम्मानि गेजेरजों पद्मश्री बान्था मोननो हानायनि थाखाय, बर' हारियाव गोग्गानाय लाबोनो हानायनि थाखाय जोङो बान्था बावनो थाखाय, जों मान बावनो थाखाय बिथांखौ जोङो आखायाव लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालि जथुम्मानि नैथि सानाव, अर्थात 14 मार्चआव जोङो सानजौफुनि 12 रिंगायाव जों मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौ बावगोन। आरोबाव नोंथांमोननो फोरमायनानै मोजां मोनदों, जोङो फैगौ 14 मार्चआव जोंनि जथुम्मायावनो जों मोनसे इडुकेसन एन्ड युथ कनक्लेभ, सोलोंथाइ आरो लाइमोन जथुम जों लादों। आरो बे लाइमोन जथुम आरो सोलोंथाइ आरो लाइमोन जथुमाव जोङो गाहाय आलासि महरै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव जोङो। सासे जर'खा आलासि महरै जों हांख्रायदों। बिथाङा मोजां जोंनि सिगाङाव बाथ्रा बुंगोन आरो बिथाङानो जाहैबाय इसर'नि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार, इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसननि फर्मार डाइरेक्टर। बिथाङाबो जोंनि गेजेराव जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों जायफोरखौ जोङो बान्था, दुलाराय बर' फरायसा बान्था हिसाबै फोसावबाय, जायफ्रा मोननो हादों बिथांमोनखौ जों बरायगोन। आरो बे हाबाफारियावनो जोङो गासै फरायसाफोरखौ, जोंनि जायफोर कलेज दङ, इउनिभारसिटि दङ आरो स्कुलफोर दङ, जायफ्रा 9, 10 फरायनाय, गासै बा 30,000 गेदारिं जों बे फरायसाफोरखौ जों हांख्रायनाय जादों। आरो बे फरायसाफोरखौ हांख्रायनानै भारतनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान आरो इसर'नि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुधीर कुमार बिथांमोना फरायसाफोरजों इन्टारेक्ट खालामगोन आरो फरायसाफ्राव बिथांमोनजों मोजां मोनसे नलेज मोननो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बेनि अनगायैबो जोङो टेलिस्क'पनि गेजेरजों सलार सिस्टेमनि जेसेबां जोंनि ग्रहसाफोर दङ, बेखौबो जों डाइरेक्टलि नायनो हानायनि मोनसे बेब'स्थाखौ जों खालामबाय थादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासै हाबाफारिखौ जोंनि जायफोर फरायसाफोर दङ, बिथांमोननि इयुननि थाखायनो खालामदों। ओंखायनो जोङो जोंनि कलेजनि प्रिन्सिपाल, स्कुलनि हायार सेकेण्डारिनि प्रिन्सिपाल, गाहाय फोरोंगिरि बिथांमोननो जों लाइजाम हरदों जे गासै फरायसाफोरखौ जों जि गिदिर थांखि आरो नोजोरखौ लानानै जों जि फरायसा लाइमोन आरो सोलोंथाइनि सायाव जि मोनसे जोङो सावरायनो लादों, बेवहाय गासै फरायसाफोरखौ जोङो बाहागो लानो थाखाय जों दिनै खावलायगोन। आरो फोरोंगिरिफोरखौबो, गोरायुंफोरखौबो जोङो गावबा गावनि फरायसालिनि फरायसाफोरखौ बे मोजां मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायाव सुबिदा खालामनो थाखाय जों खावलायदों। आरो जों मोनसे टपिक्स लादों। बे टपिक्सआनो जाहैबाय "Empowering Youth for Vibrant Bodoland for Viksit Bharat", माने गेरेमसा बड'लेण्ड आरो मोनसे जौगासार भारतनि थाखाय लाइमोनफोरखौ फोहोमनाय एबा गोहो गोरा खालामनाय, बे आयदानि सायाव जोङो मोनसे सावरायनो लादों। आरो बिनि गेजेरजोंनो खनसेबाव आङो गासै फरायसा नोंथांमोनखौ बे मोनसे मोजां हाबाफारियाव बाहागो लानानै जि साफ्रोमबो फरायसानाव मोनसे मोनसे इयुन थायो, सिमां थायो, बे सिमांखौ, इयुनखौ मोगथां महराव जाफुंनायाव मोनसे मोजां लामा मोनगोन होननानै जों फोथायनाय दङ। ओंखायनो बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालि जथुम्मानि जे सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो लादों, बेफोर गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय। गोजोन्थों।